मोनसे गोनां रादाब पाकिस्तानखौ दावहायाव फेजेननायनि उनाव दायो भारतआ तुर्कीखौ नोजोर होदों जाय तुर्कीया 2023 मायथाइयाव बांग्रिजों जोबस्रांनायनि लामायावमोन बे तुर्कीखौ भारतआ फोथांफिनदोंमोन नाथाय भारतनि खैफोद समाव मददगिरि जानायनि सोलायै दायनिगिरि जादों तुर्कीया दायो भारत सरकार आरो भारतनि नोगोरारिफोराबो तुर्कीनि सायाव खिथेर लाफिनदों नंगौ भारतनि नोगोरारिफोरा दायो तुर्कीनि बिखायाव गाग्लोबदों बे गाग्लोबनाया तुर्कीनि सायाव भारतनि गेदेर खिथेर होखारनाय भारतआ मानो तुर्कीनि सायाव गाग्लोबदों मानि थाखाय तुर्कीया भारतनि सुथुर बेखौ नैबे रादाबनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिनाय समावनो तुर्कीया रोखा खालामदों दि पाकिस्तानजों लोगोथिनि सोमोन्दोखौ तुर्कीनि हादरगिरि रेसेप ताइप एर्दोगानआ शेहबाज शरीफखौ रोखायै मदद होनायखौ नुनो मोनदों तुर्कीनि बेबादि आखुखौ नुनानै भारतनि नोगोरारिफोराबो सिरि थायाखै आरो तुर्कीनि मुवा बेसादखौ भारतआव बयकट खालामनायखौ जागायबाय नंगौ भारतनि फालांगिरिफोरा तुर्कीनि आपेल बायनायखौ बन्द खालामदों मख'नो गोनांदि भारतआ बोसोरफ्रोमबो तुर्कीनिफ्राय 1200 निफ्राय 1400 कौटि रांनिबो बांसिन बेसादफोर लाबोयो जेराव गोबां बिबांनि फिथाइ सामथाइफोर लाबोनाय जायो बेनि गेजेराव गुबैयै आपेलफोरखौ बांसिन लाबोनाय जायो रादाब एजेन्सि ANI आ फोरमायनाय बादिब्ला जाय हादरफोरा भारतनि बेरेखायै पाकिस्तानखौ हेफाजाब होयो बे हादरनि दिहुनजानाय बेसादफोर नेवसिनाय जागोन होननानै बुंथिदों भारतनि फालांगिरिफोरा गुबुन फारसेथिं भारतारिफोरा तुर्कीयाव दावबायहैनायखौबो केन्सेल खालामबाय होननानै फोरमायदों रादाब एजेन्सि ANI आ